नोंथांनि जे फिसाला बियो निट आनजादाव उथ्रिसार जानांगौ बेखौ लानानै मा बुंनो नोंथाङा बे समाव? खुलुमबाय बयनिसिमबो निउस मिडिया नायगिरिफोरनिसिम। आंनि गथ'आ नै दाख्लैसो निटनि जे रिजाल्ट बे रिजाल्टआव क्वालिफाइड जादों 500 मार्क मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जुदिव थांनाय सिगांनि माबायाव एग्जामा जुदिव केन्सेल जादोंब्लाबो उननि एग्जामाव गथ'आ रिजाल्टखौ मोजां खालामनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिफ्राय लोगोसे आंजों लोगोसे जोंनि बे मागथाइगाव गामिनि बे एरियानि रायजो राजाफ्राबो गोजोननायखौ फोरमायदों। बेनिफ्राय गथ'आ जाहाथे इयुन भबिष्यतआव मोजां सासे डक्टर जानानै आंनि न'खरनि आरो बे एरियानि आरो जोंनि हारिनि थाखाय जाहाथे मोजां खामानि मावनो हायो बेखौ आं मिजिं थिदों। आरो जेब्लायबो आङो आफा आनान गसाइनाव बिनि सायाव सोनारनाय दोनबाय। जों खोनानो मोनदों नोंथांनि फिसाजोआ थांनाय जे बिटिआर सरकार बेनि जे मोनसे स्किम सुपार 50 बेयाव बाहागो मोनदोंमोन बेखौ लानानै मा बुंनो? आंनि गथ'आ थांनाय गभर्नमेन्टनि बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे सुपार 50 जे स्किम बे स्किमाव एन्ट्रेन्स होनानै बियो क्वालिफाइड जादों आरो क्वालिफाइड जानानै बियो गुवाहाटि एलएनआव बियो कचिं लाहैदों। कचिं लानानै जोबोद खस्थ'यैब्लाबो कचिं सेन्टारा जोबोद स्ट्रिक्ट जोबोद मोजां। बेनि थाखाय गथ'आ मोजाङै मोजां नैबे निटनि जे रिजाल्ट बे रिजाल्टखौ 500 मार्क लानानै मोजाङै पास खालामनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। गथ'आ जोबोद लेबार खालामदों, जोबोद नाजादों। आरो बेनिफ्राय गथ'आ हाइ स्कुलाव जारागुरि जिगनाल नार्जिनारि इंलिश मिडियाम स्कुलाव फरायनानै 87% लानानै पास खालामदोंमोन। आरो बिनि उनाव बाक्सा जिल्लानि बरमा पायनियार एकाडेमियाव फरायहैनानै हाई सेकेन्डारिखौ जोबोद मोजाङै पास खालामदों 91% लानानै। बियो बाक्सा जिल्लानिनो टपार जादोंमोन। दा बेबादिनो गथ'आ नैबे निट आनजादावबो मोजाङै मोजां उथ्रिसारनायनि थाखाय जोंनि न'खरनि आरो बाय बाहागि आरो जोंनि बे गामि ओनसोलनि गासैबो गोजोननाय मोनदों। बेखिनिखौनो बुंबाय आं। गामियावनो गिबिसिन बुंनांगोन जे ननिराज बसुमतारिया निट आनजादाव उथ्रिसार जानांगौ बेखौ लानानै मा बुंनो नोंथाङा गामिनि सासे सोद्रोमा जानानै बा गारजेन जानानै? आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बे मागथाइगावआव बे ननिराज बसुमतारियानो गिबिसिन माने निटआव पास जानानै मेडिकेल फरायनो थांसिगोन बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। गामियाव बेनो गिबिसिन? गामियाव बेनो गिबिसिन। बे जे ननिराज बसुमतारि बेयो नोंथांमोना गामियाव थायो, गामियाव नुयो, फरायनायाव माबादिमोन आरो उनाव माबादि मिजिंथियो नोंथांमोना बे गथ'निफ्राय? फरायनायावथ' बियो आगोलनिफ्रायनो मोजांमोन। आगोलनिफ्रायनो हयथ' रेंक 1 प्राय मोनबोयोमोन नामा आं बेखौ खोनाबाय थादों। ओमफ्राय मेट्रिकआवबो मोजां पास खालामखादों बियो, मोजां पार्सेन्टेज लानानै। ओमफ्राय हायार सेकेन्डारियावबोथ' 91% लानानै बियो पास खालामदों। दा बे हिसाबै आसा खालामो बिनि पारफरमेन्सआ माने साबसिननिफ्राय साबसिन जालांगासिनो दं। आरो दा जेनाखि निटआव 500 लानानै जेनाखि मोजां मोनसे पजिसन लानानै उथ्रिसारबाय, आसा खालामो बियो माने इयुनाव एमबिबिएसखौ मोजां नाम्बार लानानै साक्सेस जालांगोन। आरो गामियाबो बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों बयबो। आरो बेबादिनो जोंनि बे
नुथायखौ गामिया बेनि प्रथम बे माने उथ्रिसारनायाव बयबो मोजां मोनदों।